Oi, देलाय खाम दामग्राफ्रा बुंलाय खाम दामग्राफ्रा बुं दे दिनैथ' नोंसोर जानजियाव लानानै खामखौ दामबायना ओमफ्रायो दा नोंसोर दिनैल' आं दामहोनायखाय दिनैल' दामनाय जागोन ना मालाबा मालाबा लाना दामगोन नोंसोरो मालाबा लानानै दामगोन दामखानांगोन माने खामखौ जोङो दाबसेयाव थाङोब्ला ना माबा मोनसे प्रग्राम मोसानाय बा बबेबा जायगायाव थाङोब्ला जोङो जानजियाव लानासो दामखानांगौ ना जोङो उफाय गैया जानजियाव लानांगोन फाफ्लियाव लाबाथ' बियो दानजाखागोन खाटा जागोन बियो बेनिखायनो जानजियाव लानानै बियो दामथारनांगोन आरो बेयाव दामनोब्ला ओरैबायदि सांग्रां जानांगोन आरोना मानसिया खामखौबो नोजोर होनांगोन खामा मा अबस्थायाव दङ आरो खामनि दिरुङा मा अबस्थायाव दङ ना हरग्राया बेखौ नोजोर होनानै गावनो हारसिंनो मालाबा समाव खानांगोनबो बा गाव हारसिं हायाब्ला लोगोफोर ना लोगोखौ मोजां खाहोनांगोन आरो खाम खानाय समाव माबायदि एडजास्ट थाना होनांगौ बेखौथ' मिथिखाबाय ना दिनै एसेब्लाबो जेरै जों थायो बेबायदि अबस्थायावनो थानो नाङा एसे गोलाव हां बोनानै एसे उदैखौ फेसेबना लानांगोन दै एसे सिनस्रि बारहोनानै दिरुंखौ होना लानांगोन आरोना उनाव गस्लायाव लांनानै बियो जानजि जराव थाहैनाय बायदि मिथिबाय जायखिया दिनैनि अनगायैबो नोंसोर सम सम दामबाय थाबानो जाबाय दै जानजियाव लानानै मिथिबाय होमब्लासो बियो जालांगोन हायाव दोननानै दामनाय आरो जानजियाव दोननानै दामनाय एसेबाबो फाराग जायो जोंहा ना एसेबाबो फाराग जायो माने गाबनाय रिंसारथियाबो एसे आलादा जायो आरो फारसेथिं माने जोंनि बुनाय खाम बुनायनि एसे एडजास्ट बे एसे आलादा जानो नागिरो हायाव दोनबाथ' जोंहा ओरैबो स्टेन्ड थाखाबायना खिन्थु जानजियाव लायोबा मा जायो ओरैबो लांदां स्टेन्ड गैया आथिंखौनो जों स्टेन्ड खालायनांगोन ना एडजास्ट खालामनानै बेबायदि आरोना मिथिबाय बाखि जोंहा नै सिफुं सुग्राफ्रा नायल' जाल' सिफुं सुग्राफ्रानो साबबाल'सै फारसेथिं खामाबो नायल' जाल' 6 जन ना 7 जनल'सै बिराद बुरजामोन लोगोफोर गाजोब्बाय